खुंगा थामथि खोलोबनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार फरायसा फरायसुलिफोरखौ मान बावनाय लोगोसे बिदाय होनाय हाबाफारि दिनै राङापारा हालामनि बिएन एकाडेमि थुरिबारिनि बानजायनायाव थांनाय बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ सानसेयारि हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय हाबाफारि लायो। मख'जाथावदि बे बरायनाय एबा मान बावनायजों लोगोसे बिदाय फोरबोआव थांनाय मिरु इउएन एकाडेमि बर्डजों खुंजानाय टेलेन्ट सार्च रोंगौथि सायख'नाय आनजादाव थाखो गुनि गिबि आरो नैथि बान्थाखौ आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौबो मान बावनाय हाबाफारि लानाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हायो सेंगेलिमारि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि मदन बसुमतारी बिथांजों लोगोसे माननि आलासि महरै बाहागो लाफैयो सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो हारिमु नेहाथारि हरिचरण बसुमतारी आरो राङापारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रबिराम बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि जोंसार नार्जारी आरो बे फरायसालिनिनो गोरायुं थाखो फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोर आरो दिथागिरि बिथांमोनहा बाहागो लाफैनायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै रंजानाय बाजानायनि गेजेरजों खुंफुंजालाङो। आलासि महरै आं गोजोननाय मोन्दों बे फरायसालिया दासिम 3 बार मेट्रिक होखांबाय सिंग्लिमारा गोजौ सेन्टाराव। मोनथाम एग्जामावबो बे स्कुलनिफ्राय 100% पास जालांदों आरो आं गोजोननाय मोनबावदों बे फरायसालिनिफ्रायनो सनितपुर जिल्लानि मादाव बर' बिजोङाव गोजौ मासि एबा टप 10 नि से सिरियाव मासि लानानै दङ। थांनाय बारावबो बे फरायसालिनिफ्राय मोननो हादों। बे थुरिबारि राङापारा हालामनि मोनसे गोग्लैसोनाय ओनसोलावबो जे बावहाय मोजां सोलोंथाइ होगासिनो दं, बेनिखायनो बेवहाय फरायसालिनि गोरायुंजों लोगोसे जेसेबां लोगो फोरोंगिरिफोर दं बिथांमोनखौ आं हामबाय होगोन। बिथांमोना थारैनो गावसोरनि डेडिकेसन बावसोमनाय आरो गोब्राब नाजानायखौ बिसोरो सम दिहुननानै गथ'फोरखौ सोलोंथाइ होदों, जायनि जाहोनाव बेबायदि मोजां सोलोंथाइनि फिथाइया बाहाय ओंखारबाय थादों। आं आसा खालामो आरो बेनिफ्राय साबसिन हामसिनै बे फरायसालिनिफ्राय सोलोंथाइ बिथिङाव दावगालांनो हाथों। मोजां गथ'फोरा बे फरायसालिनिफ्राय गोरों गोरा सुबुं जाहैनो हाथों। बर' हारिनि, ओनसोलनि आरो हादर आरो रायजोनि खामानि मावग्राफोर जाहैनो हाथों, मोजां सुबुं जानो हाथों, आं बेखौनो मिजिंथिदों आरोखि। जाफुंसार फरायसा एबा जाफुंसार मानसि जानोब्ला, सुबुं जानोब्ला फरायसा समावनो जोङो गोगोम मोनसे थांखि लानानै जों आवगायलांनांगोन। बावहाय जोङो दिनै खोनादों फरायसाफोरनि खुगानिफ्राय सोरबा बुंदों डक्टर जानायनि, सोरबा बुंदों इन्जिनियार जानायनि, सोरबा बुंदों नार्स जानायनि आरो सोरबा बुंदों सिंगार जानायनि, बिजनेस मावनायनि। बिथांमोना दिनै गावसोरनि थांखिखौ जुदि सिगाङाव दोननानै सोलोंथाइखौ खुनु कमप्रमाइस खालामाजासे जुदि लालांबाय थायोब्ला, नाजालांबाय थायोब्ला, सोलोंलांबाय थायोब्ला निस्सय आं फोथायो बिसोर गावसोरनि थांखियाव सहैगोन आरो साफा जाफुंसार सुबुं जाहैनो हागोन। बावहाय नंगौ बिमा बिफानि थोजासे हेफाजाबा नांगोन, बिसोरखौ जोथोन लानांगोन। बबे समाव गथ'आ बहा दङ, फरायसालिनिफ्राय फैनानै फरायदोंना फरायाखै आरो फोरोंगिरिया हरनाय हमवर्कफोरखौ लिरजोबदोंना लिरजोबाखै, बिमा बिफाया जाम्बाब्लाबो बेखिनिखौ जुदि चेक खालायोबा, फिसाफोरखौ उदिस लायोबा निस्सय बिसोरो सोलोंनो आरोबाव थुलुंगासिन मोनो, आरोबाव बिसोरो फरायनो थाखाय गोहो आरो बोलो मोनो। ओंखायनो जोंनि गारजेनफोरखौबो आं खावलायगोन, गावनि गथ' गथायफोरखौ जिहेथु फरायसालियाव होनायानो जोबथा खामानि नङा, न'आव थानायाव समानो बांसिन जिहेथु, ओंखायनो गथ'फोरखौ नोजोर होनाय, गथ'फोरखौ आबदाल लानाय, गथ'फोरनाव सोंफा खालामनाय, बिदिब्ला जोङो निस्सय सासे गथ'खौ जौगाहोनो हागोन आरो गोजौ फारसे जों थुलुंगा होनो हागोन आरो साफा गारजेन हिसाबै। बे बेलायावथ' जोङो दानि बे मबाइल जुगाव जोंनि गथ' गथायफ्रा एन्टि ससियेल एक्टिभिटिस आरो फरायनो बानाय, बिमा बिफाफोरनि बोसोन मानियै, फोरोंगिरिफोरनि बोसोन मानियै आरो फरायसालियाव इरेगुलार, बेफोरखौ जों जानाय नुदों। बेनिफ्राय रिकभार जानोब्ला जोङो खामानि मावनांगोन आरो बेवहाय मेनलि गामि ओनसोलाव गामि सामलाय आफादा बिबान लानानै जुदि मोजां थांखि लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो
गामिनि गोरों गोराफोरखौ लानानै जुदि सावरायमेल लायोब्ला आरो बे बिथिंखौ फोजोबनायनि राहा लामाफोर लायोब्ला आं सानो बेफोरबायदि गाज्रि समाजारि एक्टिभिटिसफ्रा जोंनि बे हालामनिफ्राय गैया जालांगोन आरो मोजां मोजां बोसोन सुबुरुननि गेजेरजों निस्सय मोजां मोजां गथ'फोर सोलोंथाइ लानाय गुन गोनां गथ'फोर बे हालामावबो ओंखारगोन आरोखि। बे बोसोराव जोङो 3थि बेस्टआव आनजादखौ होदों। सेथि बेस्टआव जोंहा 4 फरायसा फरायसुलिफोर दंमोन। बिथांमोननि गेजेरनिफ्राय जोङो 100% स्टार डिस्टिंसन बेबायदि रिजाल्टखौ मोननो हादों। नैथि बेस्टआवबो जोंहा गासै 12 जन फरायसा फरायसुलि बिथांमोना आनजादखौ होदोंमोन। बे 12 जन फरायसा फरायसुलिफोरनि बिथोराव जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि मादावनो जोंहा टपार मासेखौ जोंनि फरायसालिया लाखिनो हादों। बेबायदिनो थाङै थाङै जोंहा नैबे 3थि बेस्ट एबा 3थि सिरिनि जि मेट्रिक आनजाद होनाय, बे मेट्रिक आनजाद होनायावबो जोंनि फरायसालिनिफ्रायनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि मादाव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। बिनि थाखाय जों फरायसालिनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं साबायखर बावदों जोंनि फरायसालियाव फोरोंबाय थानाय साफ्रोमबो मानगोनां फोरोंगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोजों आङो साबायखरखौ बावदों। बिथांमोननि गोबां नाजानायनि गेजेरजोंनो जोंनि फरायसालिया मोनसे गोजौ बिथाथिनि मानदान्दाखौ जों मोननो हादों। बिनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। जोबथारनायाव आं बेखौनो खावलायगोन, जोंनि आरो लोगोसे बे ओनसोलनि साफ्रोमबो मानगोनां गारजेन बिथांमोना जेन मोजाङै गाव गावनि फरायसा फरायसुलिफोरखौ एबा फिसा फिसौफोरखौ नांगौ बायदि फरायसालियावहाय सानफ्रामबो थिनहरगोन। आं बेखौनो नैबे मिडियानि गेजेरजों खावलायदों। जोंहा जिबायदि फरायसालियाव नांगौ रोखोमै फरायसा फरायसुलिफ्रा फैनो हागोन, अब्लासो जोङो गोग्गो सोलोंथाइखौ लानायावहाय माखासे खाबु आरो सुबिदाफोरखौ मोननो हायो। बेनिखायनो जोंनि ओनसोलनि बा जोंनि फरायसालिनि गासै गारजेन बिथांमोनखौ नांगौ बायदि फरायसा फरायसुलिफोरखौ थि समाव आरो नांगौ बायदि फरायसा फरायसुलिफोरनो फरायनायनि जिखिनि गोनांथि जायो बा गोनांथि जिखिनि समफोर जायो, बे समफोरखौ मोजाङै खाबुफोरखौ होनो थाखाय खावलायदों। मानोना जों फरायसालियावहाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ गुसुं समनि थाखाय मोनो। गारजेन बिथांमोनासो गोलाव समनि थाखाय फरायसा फरायसुलिफोरखौ मोननो हायो। बेनिखायनो जोंजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरखौ गारजेन बिथांमोनाबो नोजोर होयोब्लासो मोनसे मोजां आयदाफारिखौ जोङो फोरोंलांनायावहाय सुबिदा जायो। बेनिखायनो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरनि गारजेन बिथांमोनखौ आङो गुरै खावलायबाय, जाहाथे गाव गावनि गथ' गथायफोरखौ बा फिसा फिसौफोरखौ सोलोंथाइ होनायाव मोनसे नोजोर होयो, बेखौ आं खावलायनाय थाबाय। जोंहा सोलोंथाइ बोसोर 2023 आरो 2024 बे मोनसे आनजादावहाय जोंनि भेन्सार आरो प्राइभेट स्कुलनि साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनखौ डिउटि सेन्टाराव अर्थात SSLC एग्जाम सेन्टाराव जोंखौ हाबनो होनाय जायाखै। बिनि सायाव जोंनि फरायसालिनिफ्राय आं जेबो उसुबिदा मोनाखै। दा मोनैनि जाहोना बेनो, जों जुदि मोजां रोखोमै फरायसा फरायसुलिफोरखौ मोजां जुदि मान दाननानै सोलोंथाइखौ होनो हाखायोब्ला जोंहा बेवहाय जेबो गोनो गोथो गैया। मोनसेल' दुखुखौ आं जेनेबा नुहुरनाय बायदि मोनो, जुदि जोङो फरायसालि सिङावहाय हाबनानै गथ'साफोरनि जुदि मोखांखौ नुयोब्ला आरो बिथांमोनाहाय बांसिनै मोनसे साहसखौ फैगौमोन। बे मोनसे उसुबिदा थाहैदों। जियानो जायाथों मानो उननि समफ्रावबो जोंनि बेलायाव आं बेखौ नुहुरो, जोंनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफ्रा मोजाङै गोसो मोदोम होनानै फरायखानांगोन आरो जों साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोना मोजाङै गोसो मोदोम होनानै फोरोंबानो बेवहाय जेबो उसुबिदा थानाय नङा, आं बेखौ नुहुरो।